हाय फ्रेंड्स, आशा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आंबो इसोरनि अननायाव नैबे समाव मोजाङैनो दङ। कोविड-19 जा कोरोना भाइरासआ सारा बुहुमावनो गोसारदों। बेबायदिनो फैयै फैयै जोंनि आसाम रायजोआवबो कोविड-19आ सफैबाय। गोबाङानो दिनै आइसोलेशन 14 डेजनि जा न'आव थानो थिननाय सेल्फ आइसोलेशनानो जा बा जाखिनि डक्टर्सनि मेडिकेल्सफ्राव आइसोलेशन खालामदों बेनि ओंथिखौ जों गोबाङानो मिन्थियाखै। नोंथांमोना नुबोबाय थादों गोबां निउस मिडिया चेनेलफ्राव बा नोंथांमोना सोरबा बेबायदिबो जाबाय जायखौ चेकिंआव मोन्दों बिथांनि आखाइफ्राव मोनसे स्टाम्प होनाय जादों 14 डेज न'आव थानो थाखाय 14 साननि थाखाय। बेजों नोंथांमोनखौ ट्रिटमेन्ट लानायखौ नुदों। बेनो जाहैबाय इनफ्रारेड थार्मोमिटार। जा बिथांखौ दिनै कोरोना भाइरासनि थाखाय चेकिं बानायनाय जादों बेनि मोखाङाव मोनसे जा टर्च बायदि मोनसे इनफ्रारेड थार्मोमिटारजों गावनाय जादों। बेवहायनो जोंनि गोबां सुबुङा सानदों मा आंनि देहाखौ दिनै बे मेसिनजों टेस्ट खालामबाय, आंनियाव कोरोना भाइरासआ गैया। नाथाय बे नङा। बे इनफ्रारेड थार्मोमिटारा जाहैबाय नोंथांनि देहानि लोमजानायखौसो सुनो हायो जे नोंथांनि देहायाव बेसेबां बिबां लोमजानाय दङ। जों उन्दै समाव बा नैबे समावबो गोबां लोमजायोब्ला नुयो जोंनि थार्मोमिटार जायखौ जोंनि नै फाफ्नाखं बा खुगायाव सोनानै जोंनि देहानि गरमखौ सुनायखौ नुनो मोन्दों। बे मोनसे टाइपनि थार्मोमिटार। लोगोसे बे इनफ्रारेड थार्मोमिटारा ओरैबायदि नोंथांनि बे मोखाङाव खेबसे गावनानै होनायनि उनाव बे मोनसे रे ओंखारनानै नोंथांनि देहानि गासै लोमजानायखौ स्केन खालामनो हायो। बिथांमोना रेलवे स्टेशन, एयारपर्ट, बास स्टेन्ड जा मेडिकेलफ्राव जाखिनि इनफ्रारेड थार्मोमिटारजों नैबे समाव लोमजानायखौ नायदों बेखौ साननानै बिथांमोना मा बुंदों, आंनि देहायाव कोरोना भाइरास गैया। नाथाय बे नङा। 14 साननि गेजेराव बे कोरोना भाइरासखौ हमदांनो हायो। लोगोसे बे इनफ्रारेड थार्मोमिटारनि खामानिया जाहैबाय नोंथांनि देहायाव बेसेबां लोमजानाय दङ बेखौसो हमदांनो हायो। नाथाय बियो मोनबो कोरोना भाइरासनि पजिटिभ नेगेटिभ केसखौ होनो हाया। नैबे समाव जोंनि बर' सुबुंफ्रा आसाम रायजोनि बायजोनिफ्राय फैनाय बर' सुबुंफोरखौ जा बिथांमोनखौ बे इनफ्रारेड थार्मोमिटारनि जोहै नायदों नोंथांनि देहानि लोमजानायखौ। नोंथांमोनखौ जाखिनि सेल्फ आइसोलेशन बा 14 साननि कारनै नोंथांमोनखौ न'आव थानो थिनदों। आं रिक्वेस्ट खालामगोन नोंथांमोना मानिनानै सोलि। मानो होनब्ला नोंथांनि देहायाव कोरोना भाइरासनि पजिटिभ दंथारो बा नेगेटिभ दङ बेखौ थाब हमदांना मोना। 14 साननि गेजेराव जाखिनि लैखोन बे नुजानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना न'आव था। लोगोसे जोंनि गोबां बर' गामिफ्राव मोनसे मोजां खामानि मावनायखौ जों नुनो मोन्दों। बेनो जाहैबाय गुबुन रायजोनिफ्राय फैनाय सुबुंफोरखौ दाबसे जायगायाव दोनखारनानै बिथांमोनखौ 14 साननि थाखाय जा सेल्फ आइसोलेशन खालामनो होदों बेयो जोंनि बर' सुबुंनि थाखाय मोनसे कोरोना भाइरासखौ होखारनायनि मोनसे गुड स्टेप लादों होनना आं सानो। नोंथांमोननि हालामावबो सोरबाफोर नैबे समहालागै जुदि गुबुन रायजोनिफ्राय फैनाय सुबुंफ्रा बे इनफ्रारेड थार्मोमिटारजों स्केन खालामखांनायनि उनाव स्टाम्प होखांनायनि उनाव जुदि बिथांमोना आंनि देहायाव कोरोना भाइरास गैया होननानै जानला मोनला गामि गामि गिदिंदोंब्ला नोंथांमोनखौ आं खावलायगोन बिथांमोनखौ हमनानै जेसेबां हायो थाबैनो न' सिङाव दोननो नाजा। हायोब्ला गामिनिफ्राय जानगार दोननो नाजा। नङाब्ला बिथांनि देहायाव जुदि पजिटिभ कोरोना भाइरासआ नुजायोब्ला बे मोनसे गिख्रंथावना महर लागोन। बेनो बे भिडिअनि ओंथिया जे इनफ्रारेड थार्मोमिटारजों स्केन खालामखांनायनि उनाव कोरोना भाइरासनि मोनबो पजिटिभ नेगेटिभनि रिजाल्टखौ मोना। बे नोंथांनि देहानि लोमजानायखौल' जास्ट हमदांनो बा नोंथांनि देहाया नैबे समाव नर्मेल बडियाव दङ ना नोंथांनि देहायाव माबाफोर लोमजानायनि गरम नुजादों बेखौ नायनो थाखायसो। बे मोनसे मिसआन्डारस्टेन्डिंनिफ्राय जाहाथे नोंथांमोना गोजानाव थायो। लोगोसे जेसेबां हायो गुबुन रायजोनिफ्राय फैनाय सुबुंफोरखौ नोंथांमोना खाथिनि आउटपस्ट, पुलिस स्टेशन, खाथिनि साब डिभिजनेल, लोगोसे नोंथांमोननि न'सुङाव नांजाबना थानाय गामबुरा बिथांमोननो, आसाकर्मी बिथांमोननो थाबैनो इनफरमेसन होनानै बिथांमोनखौ जाहाथे सेल्फ आइसोलेशनाव लाबोनो हायो। लोगोसे गभर्नमेन्टनि बे मोनसे मोजां खामानियाव नोंथांमोना एसेबाबो हेफाजाब होयो। दिनैनि बे भिडिअआ बेनोमोन। नोंथांमोना नुबोबाय थानाय रेलवे स्टेशन, एयारपर्ट, बास स्टेन्ड, मेडिकेलाव जा पिस्तलनि टाइपनि मोनसे जा गोदान इनफ्रारेड थार्मोमिटार ओंखारदों बेखौ स्केन खालामनायावनो गोबाङा जोंना कनफिउज जादोंमोन मा कोरोना भाइरासखौ आं नायखांबाय, आंनि देहायाव कोरोना भाइरास गैया। नाथाय बे नंखाय। बेयो जास्ट नोंथांनि लोमजानायखौ नायनो थाखायसो बाहायनाय बे इनफ्रारेड थार्मोमिटारा। जों आरोबाव मोनसे थार्मोमिटार नुनो मोनो जायफोरखौ खुगायाव नै दाफनायाव बेबायदि होनानैबो जोंनि देहानि दुंनायखौ सुनायखौ जों गोबाङानो नुबोखादों। बे मोनसे टाइपनि इनफ्रारेड थार्मोमिटार जायजों जोङो गोरलैयैनो नोंथांनि देहानि लोमजानायखौ स्केन खालामनानै थाबैनो रिजाल्टखौ मोननो हायो एज ए डिजिटेलि। बे भिडिअआ बेखिनियानोमोन। आसा खालामो
नोंथांमोना बुजिना मोन्दों कर'ना भाइरासआ मोनसे गिख्रंथावना बेराम नैबे समाव सारा मुलुगानो बेखौ जुजिबोगासिनो दङ कर'ना भाइरासखौ फाहामनो हानायनि थि मोनसे मुलि दासिम मोनबो हादोराव मोननाय जायाखै स' बे बेरामनिफ्राय जेसेबां हायो सेफ थानो नाजा जों जेसेबांनो गावखौ ससियेल डिस्टेन्सनिफ्राय बासायगोन एसेबांनो थाबैनो बे कर'ना भाइरासनि बिजानुखौ बे मुलुगनिफ्राय फोजोबस्रांनो हागोन स' भिडिअआ बेखिनियानोसैमोन आसा खालामो नोंथांमोननि थाखाय बे इनफ्रारेड थार्म'मिटारनि सायाव बुंनाय भिडिअआ इनफरमेटिभ जादोंब्ला मोनसे लाइक होदो आरो जेसेबां हायो भिडिअखौ शेयार खालामदों स' भिडिअआ बेखिनियानोसै गोजोन्थों।